मानगोनां रनजित बसुमतारी बिथाङा 125th एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै रायजो राजाफोरनि सिगाङाव ओरैबायदि थगायनाय बाथ्राखौ ससियेल मिडियानि गेजेरजों फोस्रावगासिनो दङ। इउपिपिएल पार्टीनि माखासे लिडार्स दैदेनगिरिफ्रा गावजों गावनि गेजेराव खुनु मोनसे स्टेबिलिटी गैला, खुनु मोनसे माने दिदोमथि गैला, जेराव गावजों गावनि गेजेरावनो उल्थां फाल्थां बाथ्रा बुंलायनानै फोस्रावलायगासिनो दङ। बेराफारसेथिं रनजित बसुमतारीया मा बुंदों जे फैबाय थानाय 3 दाननि गेजेराव इन्टारिम गभर्नमेन्टनि गेजेरजों एनडिएफबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बिटिसिनि चिफ खालामगोन होननानै बुंदों। बेराफारसेथिं इउपिपिएलनि आफादगिरि बिटिसिनि बारग' सिइएम प्रमद बर' बिथांखौबो फैबाय थानाय 3 दाननि गेजेराव इन्टारिम गभर्नमेन्टनि गेजेरजों बिटिसिनि चिफ खालामगोन होननानै बुंदों। अब्ला बिथांमोननि माखासे मेथामेटिक्स दाजाब दानख'नि फर्मुलाफोरा गावजों गावनि गेजेरावनो खाब गैला। एनडिएफबिनि फाउन्डार गायसनगिरि मानगोनां रन्जन दैमारि सारखौ फैगौ 3 दाननि गेजेराव इन्टारिम गभर्नमेन्टनि गेजेरजों बिटिसिनि चिफ खालामगोन होननाय बाथ्राखौ लानानै दिनै बुहुमनि साफ्रोमबो बर' रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि गोसो मेलेमाव मोनसे सोंथि बेरखांदों। दिनै जाय रनजित बसुमतारी बिथाङा फैबाय थानाय 3 दाननि गेजेरावनो मानगोनां रन्जन दैमारि सारखौ बिटिसिनि चिफ खालामगोन होननानै जोंनि सिगाङाव जुदि फोस्रावनो हादोंब्ला अब्ला बिथांमोना थांनाय 2027 जानुवारि बिटिआर एग्रिमेन्टनि उनावहाय दि बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ 5 बोसोर सालायलांबाय। दिनै रनजित बसुमतारी बिथांमोना बे बिटिसि काउन्सिल गभर्नमेन्टखौ 5 बोसोर बै सालायलांनाय समाव बै थांनाय 5 बोसोराव एनडिएफबिनि गायसनगिरि फाउन्डार मानगोनां रन्जन दैमारि सारखौ जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौनि बाथ्राखौ खेबसेबो रायजो राजानि सिगाङाव बुङाखैथ' बुङाखै। रन्जन दैमारि सारखौ माबोरैहाय जोबथेसालिनिफ्राय उदां खालामनांगौ बेखौबो बिसोरो नाजायाखै। दिनै जोबोद दुखु गोनां बाथ्रा, जाय एनडिएफबिनि जेंना जेथोखौ लानानै बिटिआर बायदि मोनसे गोजोन गोरोबथाखौ खालामनाय जादोंमोनब्ला आरो बे बिटिआर बायदि मोनसे गोजोन गोरोबथानि मानगोनां रन्जन दैमारि साराबो सासे सागानगिरि जाबायब्ला सासे सागानगिरिखौ मोनसे पिस एग्रिमेन्ट जाखांनायनि उनावहाय फिन जोबथेसालियाव दोनहरफिननानै रनजित बसुमतारी बिथांमोना बिटिसि काउन्सिलनि पलिटिकेल इन्जयमेन्टखौ लाबाय। गबिन्द बसुमतारी बिथांमोना बिटिसि काउन्सिलनि पलिटिकेल सिस्टेमनि इन्जयमेन्टखौ लाबाय। प्रमद बर' बिथांमोना बिटिसि काउन्सिलनि पलिटिकेल सिस्टेमनि इन्जयमेन्टखौ लाबाय। दा दिनै बिथांमोना लाजियोना लाजिया बेफोरबायदि आबां जाबां गनायथावनो हायै बाथ्राफोरखौ रायजो राजानि सिगाङाव बुंनानै फोस्रावबाय थादों। लाजिनाय दंना गैया? बेराफारसेथिं प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ जों जुदि बुंनो थाङोब्ला प्रमद बर' बिथाङा 2027 जानुवारि बिटिआर पिस एग्रिमेन्टनि गेजेरजों सुइजारलेण्डखौथ' लाबोबाय बेजों लोगोसे मोनसे इउनिभार्सिटि लानानै फैदों आरो बे इउनिभार्सिटिया प्रमद बर' बिथांनि लाबोनाय बे सुइजारलेण्डआव दिनै गायसनजादों आरो बे इउनिभार्सिटिनि मुङानो जाबाय मा थगायसुला इउनिभार्सिटि आरो बे प्रमद बर' बिथांनि लाबोनाय थगायसुला इउनिभार्सिटिनि हेड अफ द डिपार्टमेन्टखौ दा समाव गर्जन मुसाहारि बिथाङा सामलायगासिनो दङ आरो एसिस्टेन्ट प्रफेसार महरै दिपेन बर' बिथाङा दायो सामलायगासिनो दङ। प्रमद बर'नि बे थगायसुला इउनिभार्सिटिनि गेजेरजों गोबां माखासे स्टुडेन्टसफोरखौ माबोरैहाय थगायनानै गावबा गावनि बेनिफिट्सखौ लानांगौ आरो बे थगायनायनि गेजेरजों गावबा गावनि मोनखानाय बेनिफिट्सआव माबोरैहाय दानस'नानै लानांगौ बेखौबो मोजाङै माने फोरोंनाय जायो। जेराव बे थगायसुला इउनिभार्सिटिनि फाउन्डार प्रमद बर' बिथाङा थांनाय 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों बे इउनिभार्सिटिनि माखासे कुवालिटिखौ लानानै बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना बिसायख'थि बाहागो लादोंमोन आरो बे थगायसुला इउनिभार्सिटिनि साक्सेसफुल महरै मोनसे बिथांमोना फिथाइ मोननो हादों 2025 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों आरो बे फिथाइयानो जाहैबाय मा गासै मोन 7टा सिट लानानै देरहासार जानाय। जोबोद साननो गोनां बाथ्रा। अब्ला दिनै प्रमद बर' बिथाङा गावनि गायसननाय बे थगायसुला इउनिभार्सिटिनि गेजेरजों गावनि बे इउपिपिएल पार्टीनि पलिटिकेल स्टेन्डार्डखौ बिटिसि काउन्सिल पलिटिकेल सिस्टेमाव बेसेबां गोलाव सम स्टेन्ड खालामनानै लाखिनो हागोन ना फैबाय थानाय
2030 बिटिसि बिसायख'थिनि गेजेरजों इउपिपिएल पार्टीनि पलिटिकेल रोदाफोरखौ जों दुरबिनजोंसो नायनो गोनां जानानै फैगोन नामा ना दुरबिनजों नायबाबो इउपिपिएल पार्टीनि पलिटिकेल रोदाफोरखौ जों नुनो मोनगोन ना मोना बे बाथ्राखौ लानानै बुहुमनि साफ्रोमबो मानगोनां रायजो राजा आफा बिदा फंबायमोना दिनै गावजों गावनि गेजेराव सोंलु खालामलायनानै सावरायलायबाय थानाय माखासे नुथायखौ जोङो नुनो मोनो।